लुकनि 2:8आवबो दङ जों बेखौबो फरायना लानि 2:8निफ्राय 2:1निफ्राय जोङो फरायलांनि बे समाव महाराजा आगस्टास कैसरा खाजोना बोखांनो थाखाय रम रायजोनि गासै मानसिफोरनि अनजिमाखौ लिरनो हुकुम होदों सुरियानि सासनगिरि कुर्नियासनि समाव बे मानसि गणना लाजेननाया जादोंमोन बेनिखायनो साफ्रोमबो मुं लिरजानो गाव गावनि फोलेरनि नोगोराव थांदों जसेफआबो गालिलनि नाजारेथ नोगोरनिफ्राय दाबिद राजा सारि जानाय जायगा जुदाइनि बैतलेहेम नोगोराव थांदों मानोना जसेफआ दाबिदनि जोलैनि मानसिमोन जसेफआ हाबा खालामनो गावनि सोंखाजानाय मरियमखौबो लोगोआव लानानै थांदों बे समाव मरियमहा मोदोमाव थाखाबायमोन आरो बिसोर बैतलेहेमाव थानाय समाव मरियमहा गथ' सारिनायनि सम जादों आरो मरियमा बेयावनो गावनि बिसा गिबिखौ सारिदों आरो गथ'खौ हिस्ट्रिजों फानफ्रबनानै नावद्रायाव फुथुमदों मानोना आलासि न'आव जायगा गैलियामोन बैतलेहेम खाथियाव मेन्दा लावखारफ्रा हराव गावसोरनि मेन्दाफोरखौ नेबाय थादोंमोन बे समावनो सासे आरफ'आ बिसोरजों हरखाब नुजादों आरो फोरबोनि महमाया बिसोरनि सोरगिदिं जोंफबदों बेखौ नुनानै बिसोरो गिख्रंदों नाथाय आरफ'आ बिसोरखौ होनदों दागि आङो नोंसोरनो गेदेर रंजानायनि गाहाम रादाबसो लाबोदों बे रंजानाया गासै मानसि मानिनि जागोन दिनै नोंसोरनि बासायगिरिया दाबिदनि नोगोराव सारि जाबाय बियो ख्रिस्ट' प्रभु नोंसोरनि लागै फोरमाना बेनो सासे गथ'खौ हिस्ट्रिजों फानफ्रबनानै नावद्रायाव फुथुनाय नुहैगोन बे समाव नुवा नुस्लाब्ला सोरगोनि दावहा नांग्राफोरनि हानजाया बि आरफ'जों लोगो लाफैनानै इसोरखौ बाख्नायनानै बेबादि रोजाबदों सोरगोआव इसोरा महिमा गोनां जाथों आरो बुहुमावबो बिखौ हामजानाय मानसिफोरहा सान्ति जाथों जेब्ला आरफ'आ बिसोरनिफ्राय सोरगोआव थांफिनो अब्ला लावखारफ्रा गावजों गाव होनलायदों थु जोङो बैतलेहेमाव थांनि आरो फोरबोआ जेखौ जोंनो रायथिबाय बेखौ नायनि बिसोरो हाखु दाखु थांनानै मरियम जसेफ आरो नावद्रायाव फुथुनानै दोननाय गथ'खौ नागिरनानै मोनहैदों लावखारफ्रा जेब्ला गथ'खौ नुहैयो अब्ला गथ'नि बाथ्रा आरफ'नि खोथानाय मानिखौनो बिसोरनो रायथिदों लावखारफोरनि रायथिनाय बाथ्राखौ खोनानानै साफ्रोमबो सोमोनांदों नाथाय मरियमा बे गासै खोथानाय बाथ्राफोरखौ गोसोआव लादों आरो गोथौयै सानबाय थादों आरो लावखारफ्रा आरफ'नि गावसोरनो रायथिनाय बादि गासैखौबो नुनो आरो खोनानो मोननायखाय इसोरखौ बाख्नायै थांफिनदों आङो गुसुङै इसोरनाव आर'ज खालामनि जेराव बे इसोरनि दोलोनि बे 1 मथिनि 18निफ्राय जोङो फरायनानै मोनबाय जिसुनि बिमा मरियमा जसेफजों सोंजानायनि उनाव हाबा सायावनो गोथार जिउजों मोदोमाव थांदों जोङो मिथिबाय हाबा जानायनि सिगांनो मा होनदों सोंजाखानाय मा होनना बुंदों सोंजाखानाय मरियम जों मरियमनि बिखयैहाय जोङो बारा गोबां मिथिया मरियमनि बिमाया सोरमोन मरियमनि बिफाया सोरमोन जों गोबां बेखौ मिथिया खिन्थु जोङो मिथियो जे मरियमहा सासे बिनानाव दङमोन आरो मरियमा मामोन गोबां इसोरखौहाय गिग्रामोन होनना बुंदों आरो मरियमा बे समावहाय इजराइल समावहाय मामोननो हाबा जायोमोन 13 बोसोरनिफ्राय 20फोरनि गेजेराव बे समाव हाबा जायोमोन होननानै बुंदों हयथ' बे समावहाय मरियमनि बैसोआ 20बो जानो हागौमोन 13 बोसोरबो जानो हागौमोन खम बैसोमोन आरो बे समावहाय इजराइलावहाय 13निफ्राय 20नि गेजेराव टिन्स होननानै बुंदों बे समावहाय बिसोरो हाबा जायोमोन होननानै बुंदों हाबा जायोमोन हयथ' बे मरियमा बेबायदिनो बैसोनि सासे एखेबारे यां बैसोनि मानसिमोन आरो जसेफआबो
सासे मामोन आरो बिसोरो गोबां धोनि न'खरनि मानसि नङामोन जसेफआबो सासे कारपेन्टारमोन बियो जसेफआ किन्तु बियो धोरोमियामोन आरो गोदो इजराइलावहाय बे सोंजानाय इंलिसाव एस्पाउसाल होनना बुंदों सोंजानाय जै वान्स बेखौ जुदि सोंखा जाबाय बेयाव फुरा माने दलिल लिरखानाय थायोमोन होननानै बुंदों आरो बेखौ माने गोसोबायदि गारनो हाया आरो फुरा कर्टनि माबा नांगौमोन आरो वान्स सोंखा जाबाय बेखौ गोसोबायदि गारनो हायामोन आरो गोदो माने इजराइलावहाय एस्पाउस जिथु सोंखा जानाय बेखौ गारनो हायामोन दा जसेफआ सासे मामोन धोरोमिया मानसि जानायलाय किन्तु जेलानाखि जसेफआ बेखौ मिथिदों जे बियो प्रेगनेन्ट होननानैहाय बियो मा होनना बुंदों सिरि गारखोमानो नागिरदोंमोन होननानै बुंदों मरियमखौहाय सिरि गारखोमानो नागिरदोंमोन बयनिबो सिगाङाव मरियमखौ लाजि होनो गोसो गैयैखाय मरियमखौ सिरि नागारनो नाजादोंमोन किन्तु नाथाय बेखौ मावनो सानबाय थानायावनो बेबायदि नागारनो सानबाय थानायावनो मा जादों फोरबुनि सासे आरफआ बिखौ सिमाङाव बेबादि होनदों खनब्रै नुजादों खनब्रै सोरगोनि आरफआ रायलायदों 4 टाइम्स रायलायदों बेबादि होनदों जसेफ दाबिदनि जोलै नोङो मरियमखौ गावनि बिहि खालामनानै लानो दागि बेखौ जसेफखौ होनदों सोरगोनि आरफआ फैनानै नों बेखौ गावनि हिन्जाव खालामनानै लानो नोङो दागि होननानै बुंदों नोङो खालामनो दागि मानोना बिहा गोथार जिउजोंसो मोदोमाव थादों गोथार जिउजोंसो बाय दा हलि स्पिरिट मोदोमाव थादों बियो सासे हौवासा गथ' सारिगोन मोनसे जायगायाव जोङो नायनो नुब्ला सारिगोन किन्तु बेयाव होनदों जोंनो अल्टिमेटलि होनाय जाबायसो होनदों कारन इसोरा दंखायोमोन जिसु ख्रिस्टआ दंखायोमोन होनाय जाबायसो होननानै बुंदों होनाय जाबाय दागै मानोना आरो नोङो बेखौ जिसु मुं दोननांगोन बिनि नामखौ मा दोननांगोन मा होनना बुंदों जिसु नाम दोननांगोन बाइबेलावहाय जों नायब्ला नुयो जाहैबाय गोबां रेकर्डआव जोङो नायब्ला नुयो जोनोम जानायनि सिगां नाम होनाया 7 जन मानसिखौहाय नाम होदों अनलि 7 जन बे 7 जनफोरनि गेजेराव जों इस्माइलखौ होदों जोनोम जानायनि सिगांनो नामखौ दोनदों बेखौ जोङो जेनेसिसनि 16:11 नायब्ला मोनगोन बेबायदिनो आइजाक जोनोम जानायनि सिगांनो आइजाकनि नामखौबो दोनदों बेबायदिनो सलमननि नामखौबो जोनोम जानायनि सिगांनो दोनदों बेबायदिनो जसिया नामखौबो जोनोम जानायनि सिगांनो दोनदों साइरास 175 इयार्सनि सिगांनो बिनि नामखौबो दोनदों बेबायदिनो 7टा मानसिनि नामफोरखौहाय जोनोम जानायनि सिगां दोनदों जेरै जिसु दोननांगोन होननानै जेरैहाय आफा बुंदोंमोन बियो सासे हौवासा गथ' सारिगोन आरो नोङो बिखौ जिसु मुं दोननांगोन मानोना बियो गावनि मानसिफोरखौ बिसोरनि पापनिफ्राय बासायगोन जिसु ख्रिस्टनि जोनोम जानायनि उद्देश्यआनो जाबाय पापनिफ्राय बासायनो थाखाय जोंखौ उद्धार खालामनो थाखाय फोरबुआ नाबिजों बुंनायखौ जाफुंहोनो थाखाय बेखौ जाहोबाय सिख्ला आइटाहा मोदोमाव थानानै सासे हौवासा आइजायानि 7:14 बेखौ बुंदोंमोन आइजायानि सिख्ला आइटाहा मोदोमाव थानानै सासे हौवासा गथ' सारिगोन आरो बियो इमानुएल मुंख'जागोन बिनि ओंथिया जाबाय इसोरा जोंजों लोगोसे 750 बोसोरनि सिगांनो जेसाया नाबिनावहाय बे बाथ्राखौ होनदोंमोन जे सासे सिख्ला आइटाजों जोनोम जागोन बेखौहाय 750 years before Christ जिसु ख्रिस्टआ जोनोम जानायनि सिगांनो बेखौहाय बुंदोंमोन जसेफआ मा खालामदों बे समाव उन्दुलांनायनिफ्राय सिरि मोननानै फोरबुनि आरफआ थोननाय बादि मरियमखौ हाबा खालामबाय जेरैबायदि आरफआ एन्जेल्सआ सोरगोदूतआ थोनहरबाय बेबायदि थोननाय मथे बियो मा खालामहैबाय मरियमखौहाय हाबा खालामहैबाय नाथाय मोदोमाव थानाय गथ'आ सारियागौमानि
जसेफआ मरियमजों लोगोआव थाफायाखै दिस इज मोनसे बिराद इम्पर्टेन्ट पइन्ट्स बे बाइबेलाव बेखौ मानो होदों स्राय होनदोंबो नाथाय मोदोमाव थानाय गथ'आ सारियागौमानि जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जायागौमानि जसेफआ मरियमजों लोगोआव थाफायाखै जसेफआ बै गथ'नि मुंखौ जिसु दोनो बे मोनसे गिदिर बाथ्रा बाइबेलाव स्पेसिफिक इसोरा बेखौ सोदों कारना बहुत पृथिबीआव दिनै कन्ट्रभार्सि खालामो साइन्टिस्ट मथे बेयो असम्भव बाट इसोरनि थाखाय सम्भव नाथिं इज इम्पसिबल साइन्टिस्टनि थाखाय बेयो इम्पसिबल साइन्टिस्टफोरनि थाखाय बेयो इम्पसिबल माबोरै जाथावगौ जानो हाया किन्तु फर गड इट इज पसिबल हा ओंखायनो स्पेसिफिकेलि इसोरा बे वर्डखौहाय दिनै बाइबेलाव सोदों नाथाय मोदोमाव थानाय गथ'आ सारि जायागौमानि जसेफआ मरियमजों लोगोआव थाफायाखै थारमाने बियो आनकन्टामिनेटेड हिउमान माबाजोंहाय बियो मोदोमाव थायाखै बियो इसोरनि हलि स्पिरिट गोथार जिउनि दारैसो बियो थादों बेखौहाय माबा खालामनो थाखाय बेखौ सोदों आरो जोङो 2 नाम्बाराव नुलांगोन हेरद राजानि आमालाव जिसुआ जुदाइनि बैथलेहेम नोगोराव सारिजादों बे समाव गोनोखोफ्रा सानजानिफ्राय जेरुसालेमाव थांनानै सोंहैदों गोनोखोफोर बे गोनोखोफ्रा मा होनना बुंदों एस्ट्रलजारफोर बायदि दाबायदि बिसोरो स्टार्सफोरखौ स्टाडि खालामोमोन मा जागोन बेफोरखौ स्टाडि खालामग्रामोन बिसोरो स्टाडि खालामनानै बिसोरो हाथरखिखौ नुनानै हाथरखिजों बिसोरो फैदोंमोन आरो जेरुसालेमाव थांनानै बिसोरो सोंहैदों जायया जुदाइयारिफोरनि राजा जागोन बै समावहाय मोनसे मा दङमोन धौ मोनसे फैनानै दंमोन जे पृथिबीआव सासे राजा उजिगोन बेबायदि गथै मानसिफ्रा मिथिनाय दंमोन किन्तु माला उजिगोन बेखौहाय माने मिथियाखैमोन किन्तु मोनसे टेन्डेन्सि दङमोन जे सासे राजा उजिगोन बे पृथिबीआव बे राजाखौहाय बे पृथिबीखौ सासन खालामगोन बेबायदि मोनसे थौ जादोंमोन हो जायया जुदाइयारिफोरनि राजा जागोन बे गथ'आ बहा सारि जादों होननानै सोंहैदों जोङो बिनि हाथरखिखौ सानजाहा नुनानै बि राजाखौनो खुलुमनो फैदों बे राजाखौनो बिसोरो नागिर फैदों बाथ्राखौ खोनानानै हेरद राजा आरो जेरुसालेमाव खामिनायफ्रा उसाव बादाव जाबाय होननानै बुंदों जेलानाखि बेखौ इंलिसाव मेगि होनना बुंदों गोनोखोफोर होनना बुंदों बे गोनोखोफ्रा बेसेबां हाजार दङमोन बेसेबां दङमोन बेखौ मिथिया किन्तु बिसोरो माने राजाफोरनि माबायावहाय थायोमोन बिसोरो राजाफोरजों थायोमोन माने एडभाइसफोर होग्रामोन आरो सिमांफोरखौ बिजिरग्रामोन अनेक बेफोरखौ खालामग्रामोन बिसोर गोनोफ्रा बे बाथ्राखौ नाय हेरद राजा आरो जेरुसालेमाव खामिनायफ्रा उसाव बादाव जादों बे बाथ्राखौ खोनानानै एखे जेरुसालेमनि मानसिफ्राबो गोदाव सोराव जादों उसाव बादाव मा जादों बबे जायगायाव बेबायदि राजा जोनोम जाखो बेबायदि आरोखि हा आरो गासै गाहाय दौरिफोर आरो आयेन गुरुफोरखौ ज' खालामनानै बिसोरनाव सोंबाय राजाया उगुल थुगुल जाबाय आं राजा थासेयाव सोर राजा फैबावगौमोनलाय होमब्ला आं मा जाबावगोन बेबायदि मोनसे बिनाव गिनाय फैबाय राजा जोनोम जाबावबाय बिनाव गिनाय फैबाय बे गावनि जेसेबांनाखि माबाफोर दं माने आयेन गुरुफोर दं जेसेबां माबाफोर दं बिसोरखौ लिंहरनानै सोंबाय मसीहुआ बहा सारि जागोन मसीहुआ जिसुआ बहा सारि जागोन नोंसोर मिथिगौ नामा होननानैहाय बेयाव सोंबाय बिसोरो बुंफिनबाय जुदाइनि बैथलेहेम नोगोराव मानोना नाब्रिफ्रा बेबादि लिरनानै गालांखादों बहाय जागोननो बिसोरो बुंफिनबाय राजानो खोन्थाबाय हेरदनो जुदाइनि बैथलेहेम नोगोराव जुदानि बैथलेहेमनि मिनिङा मा होननानै बुंदों बैथलेहेमखौ हाउस अफ फुड होनना बुंदों इंलिसाव थारमाने हयथ' आं बेखौ बुजिदों हाउस अफ फुड होननाय माने बाथ्राखौ बैथलेहेमनि मिनिङा आरो जायगानि मिनिङा हाउस अफ फुड थारमाने बेयाव हयथ' जानाय लोंनायनि अभाब गैयामोन
खेथि बाथिनि अभाब गैयामोन ओंखायनो बैथलेहेम जायगाखौ हाउस अफ फुड बेबायदि दोनदों बैथलेहेमनि अर्थआ मिनिङा बेनो आरो बे बैथलेहेमाव लिरनानै गालांखादोंनो मानोना नाबिफ्रा बेबायदि लिरनानै गालांखादों जुदा हादरनि बैथलेहेम नैबे जिथुनाखि माइखानि 2 जोङो नायब्ला मिथिगोन जे जिसु ख्रिस्ट'आ जे बैथलेहेमाव जोनोम जागोन बेखौ आवगायनो लिरनानै दोनलांखादों बे बाथ्राया बुंदों जुदा हादरनि बैथलेहेम जुदा फोलेरनि गेदेर नोगोरनि मादाव नोङो एसेबो दुइसिन नङा मानोना नोंनिफ्राय सासे दैदेनगिरि उजिखांगोन आरो बियो गासै इजराइलफोरखौहाय दैदेनगोन बे बाथ्राखौहाय माइखायावहाय लिरनानै गालांदों माइखायाव पुराना नियमाव अल्ड टेस्टामेन्टआव अब्ला हेरद राजाया सानजाथिङैनिफ्राय फैनाय गोनोफोरखौ स्रोदै लिंहरनानै हाथरखिया बबे समाव ओंखारदों बेखौ साननानै लादो आरो बिसोरखौ बेबादि बुंनानै थिनहरदों थांदो गथ'नि बाथ्राखौ फिट उदिस लाहैदो आरो जेब्ला नोंसोरो मोजाङै मिथियो अब्ला आंबो थांनानै बिखौ खुलुमहैनो हानाय बायदि आंनोबो खोथा फैदो होननांगौ नोंसोर थांदो नागिरहैदो फ्रिद जेब्ला मोनहैगोन अब्ला आंनोबो खोन्थाफैदो जाहाथे आंबो बेखौ खुलुमहैनो हायो बिनि उद्देश्यआ बे गथ'खौ सिथारनायनिसो उद्देश्यमोन बिसोरखौ थगायदोंसो जोङो मिथिगौ बयबो बेखौ राजानि थिनहरनाय बायदि गोनोखोफ्रा ओंखारलांबाय आरो बिसोरो सानजाथिं नुनाय हाथरखिखौ गावसोरनि सिगां थांनाय नुबाय हाथरखिखौ थांनाय नुबाय सिगां थांनाय नुबाय बे हाथरखिया जेराव जिसु गथ'आ दं बे न'नि सायाव थाहैबाय नै बेवहाय मोनसे बाथ्राया फैबाय जे न'आव जिसुआ दं जों गोबां समाव गोदो सानोमोन जे बे घटनायाबो जिसु सारि जानाय लोगो लोगो जादों होननानै जोङो साननो मोनो किन्तु जिसु ख्रिस्ट'आ महाय दङमोन गलि न'आवसोमोन ओमफ्राय जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनो मा खालामदों हिस्रिजों फानफबनानै दोनदों नावद्रायाव किन्तु बेवहाय लावखारफ्रा महाय मोनहैदों न'आवसो मोनहैदों खारन जिसु सारिखांनायनि उनाव 2 बोसोरनि उनावसो बिसोरो जिसुखौ नागिरनानै फैदों 2 इयार्सनि उनावसो बे गोनोखोफ्रा ओंखायनो बिसोरो मा मोनहैदों न'आवसो मोनहैदों बे न'नि सायावसो हाथरखिया थाहैदों होननानै बुंदों जेलानाखि गोनोखोफ्रा नागिरनानै फैदों बाय दिस टाइम जिसुनि बयसा अलरेडि 2 इयार्स जाखाबाय बे समावसो बिसोरो बेखौ नायदों बहाय बुंदों बे न'नि सायाव थाहैबाय बेखौ नुनानै बिसोरो बिमायनो खुसि जादों आरो रंजादों आरो न' सिङाव हाबहैनानै बिसोरो गथ'खौ बिमा मरियमा बामनानै लानाय नुहैनानै गुग्रुबनानै खुलुमदों आरो गावनि दान होनो लाबोनाय सना गन्द्रस आरो मुरखौ दिहुननानै गथ'नो दान होदों आरो इसोरा बिसोरखौ सिमाङाव रायथानायखाय बिसोरो हेरद राजानियाव थांफिना लाब्लानो गुबुन लामाजों गावसोरनि हादरावहाय दिनै बिसोरो थांफिनदों बिसोर थांफिनाखसै बिसोरो मोनहैबाय गावसोरनि जिनाखि गिफ्ट बेफोरखौ लानानै हैबाय दा जोङो बिनिफ्राय मिथियो जिसु ख्रिस्ट'आ मा होननानै बुंदों बे संसाराव एनाउन्स जायाखै बायदि फैयाखै जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां गोबां मा होनना बुंदों प्रफेसि होदों ख्रिस्ट'आ जे मा होनदों इजराइलनिफ्राय फैगोन जिसु ख्रिस्ट'आ जे इजराइलावहाय जोनोम जागोन बेखौहाय नाम्बार्स जोंना बर'आव मा होनो बिसान नाम्बार्सआव जोङो नायब्ला मिथिगोन 24 17निफ्राय 19आव जोङो फरायब्ला बेखौहाय मिथिगोन
17निफ्राय 19सिम फरायला जोङो मोनगोन बाव होनदों आङो उनाव जोंखौ जागोनखौ मिथिबाय आरो आङो इस्राएल फोलेरखौ नुबाय बे फोलेरनिफ्राय गोजों हाथरखि बायदि सासे उजिखांगोन बिसान बिजाब नाम्बार्सआव होनदों गोजों सासे मा होनो उजिखांगोन इस्राएल फोलेरनिफ्राय बियो अलंबार बादि नुजाफैगोन बियो मोआबनि दैदेनगिरिफोरखौ संहार खालामगोन आरो सेटनि बिसराजाफोरखौ बुख्लायगोन 26नि 17निफ्राय 19आव फरायब्ला जोङो बेखौ मिथिगोन माबायदिनो आङो उनाव जागोनखौ नुबाय होनदों आरो आङो इस्राएल फोलेरखौ नुबाय होनदों बे फोलेरनिफ्राय गोजों हाथरखि बायदि सासे राजा उजिखांगोन जिसु ख्रिस्ट'आ जे फैगोन बेखौ होनदों इजराइल जातियाव जे जिसु ख्रिस्ट' जोनोम जागोन इजराइलबो फैगोन बेखौ बुंदों आरो इजराइलनि फोलेरनि बियो अलंबार बादि नुजाफैगोन होननानै बुंदों जिसु ख्रिस्ट'आ ओरैनो फैद्लाबायाखै बिनि सिगांनो गोदान रजायाव अल्ड टेस्टामेन्टआव बेफोर गासै प्रफेसिफोरखौहाय जिसु ख्रिस्ट'आ जे फैगोन बेखौ बुंदों आरो बे प्रफेसिया जों दा मथेनि 1निफ्राय 17सिम फरायनायाव बियो जाफुंफैबाय फुलफिल जाबाय जिसु ख्रिस्ट'आ बे पृथिबियाव फैनानै सारिजाबाय आरो जिसु ख्रिस्ट'आ जे डेभिडनि फेमिलियाव जोनोम जागोन जुदा ट्राइब बिनियाव जे जोनोम जागोन बिखौबो जागायजेननायाव 49:10 जोङो नायब्ला नुगोन माबायदि माबा होदों 10 पदआव जिहुदानिफ्राय राजानि लावथिया गोजान जानाय नङा आरो बिनि आथें थोंनैनि गेजेरनिफ्राय सासननि थखना नागारनाय नङा सिल'आ सफैयागौमानि आरो मानसिफ्रा बिनि हुकुम मानिग्रा जागोन बेयावबो होनदों जों आइजाया 11:1 जोङो नायब्ला नुगोन बे प्रफेसियाबो जोङो लुकनि 1:31-33 जोङो नायब्ला बेबो फुलफिल आरो जिसु ख्रिस्ट'आ जे मा होनना बुंदों बैथलेहेमाव जोनोम जागोन आं दहाय बुंनाया बैथलेहेमाव जे जोनोम जागोन बेखौ माइखानि 5:2 बुंलांखादों जे जिसु ख्रिस्ट'आ बैथलेहेम नोगोराव हाउस अफ फुड बे जायगायाव जे जोनोम जागोन बेखौबो बेसेबांबा बोसोरनि सिगांनो खोन्थानानै दोनखादों जिसु ख्रिस्ट'आ आनएनाउन्स फैयाखै हरखाबै फैयाखै जोङो प्रमिस जोङो मोनदों जेनेसिसनि 3:15 जोङो नायब्ला जेनेसिसनि 3:15 जेब्लानाखि इसोरा आदमखौहाय सृष्टि खालामदोंमोन आरो हवाखौ सृष्टि खालामनो बागानावहाय दोनदोंमोन बे समावहाय इसोरनि बुंनायखौ बिसोरो नागारनानैहाय जेला इसोरनि बादा होनायखौ नागारनानै जेला बिसोरो पाप मावदों बे समावहाय इसोरा जोङो बिसोरखौहाय जे पाप मावबाय बिसोरो थैबाय बिसोरखौ इसोरा मा सृष्टि खालामदोंमोन एभारलास्टिं इटारनिटिसो सृष्टि खालामदोंमोन थैनाय बिसोरनाव गैयामोन थैनायखौ इसोरा सृष्टि खालामाखैमोन बे पाप मावनायजोंसो बिसोरो थैनायखौ मोनदों पापनि फिथाइया थैनाय बे थैनायनिफ्राय दिनै बे थैनो रोङै इटारनिटिखौहाय दिनैहाय इसोरा लाबोफिननो थाखाय जों मानसि जातिखौहाय दिनैहाय बोखांफिननो थाखाय बै पजिसन जिथुनाखि एडेन बागानाव पजिसन होनानै दोनदोंमोन इसोरा थैनो रोङै इटारनिटि जेनेरेसन टु जेनेरेसन मानसिया थैनायनि माबा गैयामोन बे जिनिसखौनो लाबोफिननो थाखाय इसोरा मानसिया जेला पापआव गोग्लैबाय आदमनि दारै जेब्लानाखि मा होनना बुङो गतै पापआ गोसारबाय इसोरा दिनैहाय प्रमिस होनांगौ जाबाय नैबे 3:15 जेनेसिस जागायजेननायाव मा होनदों आङो नोंजों हिन्जावजों आरो नोंनि जोलैजों हिन्जावनि जोलैजों दुश्मन जाज्लायहोगोन
बियो नोंनि खर'खौ बुख्रेबगोन आरो नोङो बिनि आफा दावदैयाव सौगोन। मा होनदों? मोनसे नायनो लुगैया बुस्थुआ, आङो नोंजों हिनजावजों आरो नोंनि जोलैजों हिनजावनि जोलैजों होनदों, मानसिनि हौवानि जोलै होननानै बुङाखै। हिनजावनि जोलैया सोर? जिसु ख्रिस्ट'खौ होनना बुंदों। जिसु ख्रिस्ट'खौ होननानै बुंदों हिनजावनि जोलै। खारन बे पबित्र आत्मानि दाराहाय बे मरियमनाव जे बेखौ लाबोगोन, इसोरा गोदोनो प्लान बेखौनो हिनजावनि जोलैजों होननानै बुंदों। ओंखायनो जिसु ख्रिस्ट'आ जे फैगोन आरो बे जिसु ख्रिस्ट'खौ लाबोनो थाखायनो इसोरा आब्राहामखौ लिंनांगौ जादों। आब्राहामा सासे फुजारि मानसिमोन, बेखौ लिंदों, आं जि जायगायाव नोंखौ लांगोन, जि जायगायाव दैदेनलांगोन, बे जायगायाव थांनांगोन, आं नोङो बे जायगाखौ होनदों आरो नोंनि जाथिखौ आं गोबां फरायला, नोंनि जाथिखौ आङो मा होनो सानथ्र'हायै आं बोर होगोन। नैबे इजराइल जातिनि दारैहायसो दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे संसारावहाय फैदों। दिनै बियो माने गावनि प्रमिसखौहाय लाखिनो थाखाय बे प्रथम जिथुनाखि बे जेनेसिसनि 3:15 जे दिनैहाय जिसु ख्रिस्ट'आ फरएभार सैतानखौहाय दिनैहाय फेजेनबाय। दा थैनायनि साबिया जिसु ख्रिस्ट'नि आखायाव दं होननानै बुंदों। थैनायनि साबिया जेलानाखि जिसु ख्रिस्ट'आ बे पृथिबियावहाय क्रुसाव थैदों, बियो हा सिङाव थांदों होननानै बुंदों। सैताननि बे थैनायनि साबिखौ लाहैदों होननानै बुंदों। थैनायनि साबिखौ लादों दा जिसु ख्रिस्ट'नि आखायाव। आगोलाव सैताननि आखायावमोन। गोदो जेसेबां मानसिफ्रा थैदोंमोन जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि सिगां, जेसेबां मानसिफ्रा थैदोंमोन, बे साबियाव बन्दियाव दङैमोन होननानै बुंदों। दिनैहाय बियो सैताननि माबाखौहाय गाख्रेबबाय। बै जिथुनाखि प्रफेसि, जिथुनाखि सिगांनो जागायजेननाय 3:15 बुंदों बिदिबाय। आरो आइजायानि 7:15 जोङो नायब्ला नुबावगोन, बेबो प्रफेसि। आं दहाय बुंनाय बायदि 750 बोसोरनि सिगांनो बे प्रफेसिखौहाय जिसु ख्रिस्ट'आ जे बे पृथिबियाव फैगोन, सारि जागोन सिख्ला आयथानि दाराय, बेखौबो बहाय जोङो सुद्ध पदआव जोङो नायब्लानो, बेनिखायनो फोरबुआ गावनो नोंनो मोनसे सिन होगोन। नाय, सासे सिख्ला आयथाया बिसा थागोन आरो सासे बिसा हौवा सारिगोन आरो बिनि नामा इम्मानुएल दोनजागोन। इम्मानुएलनि अर्थआनो मा जाबाय? इसोरा जोंजों लोगोसे दङ। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंजों लोगोसे दङ, जोंजों लोगोसे दङ। इम्मानुएल जोंजों लोगोसे दं। जों एनि टाइम दिनै इसोरनाव थांनो हायो, एनि टाइम जों प्रार्थना खालामनो हायो, एनि टाइम जों बिनो हायो इसोरनाव, एनि टाइम जों रायज्लायनो हायो, एनि टाइम जोंनि समस्याखौ जों बुंनो हायो इसोरनावहाय। इम्मानुएल, इसोरा दिनै जोंजों लोगोसे दं। आरो बेबायदिनो जोङो गोबां नायलांब्ला मोनो। आरो जों आइजायानिनो 9:6 जोङो नायब्ला नुबावगोन। आइजायानि 9:6 बेफोरखौ जोङो बावबो होदों। जिजास बहाय मानोना जोंनो लागै सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय, सासे बिसा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय। गिभेन होननानै बुंदों, होनाय जाबाय। दंखायोमोनखौसो होनो हायो, होनाय जाबाय होननानै बुंदों। आरो हादोंगोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन। हादोंगोरा, बिनि नामा आसरित। बे गभर्नमेन्टआ, बे गथै वर्ल्डआ, दा जेसेबांनाखि पावार्स दं वर्ल्ड, जेसेबांनाखि बे पृथिबीखौ जिसु ख्रिस्ट'आ सासन खालामगोन, बिनि आखायाव थागोन। हादोंगोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन। हि उइल रुल, बे रुल खालामगोन। बे 1000 इयार्सआवहाय बियो फैनानै रुल खालामगोन। बिनि गासैयावबो हान्थु खरायजोबगोन। थागोन। बिनि नामा आसरित, मन्थ्रि जागोन। आसरित, ओमफ्राय मन्थ्रि, बोलोग्रा इसोर, अलमाइटि गड, अनजिमा गैयै बिफा, एभारलास्टिं फादार।
बे जिसुआनो एभारलास्टिं फादार एभारलास्टिं फादार शान्तिनि राजा दोनजागोन शान्तिनि राजा प्रिन्स अफ पिस होनना बुंदों दिनै पृथिबीयाव शान्ति गैया जों मोनथियो सारा पृथिबीयाव जों नायगिर जोङो शान्ति गैया इन्डिभिजुवेल लाइफफ्रावबो जोङो जाय शान्ति गैया मानो शान्ति गैया खारना जाबाय जिसुखौ मिथियाखै इसोर गैयाब्ला शान्ति गैया जायनाव जिसु थागोन जायनाव जिसु थागोन बेनाव शान्ति थागोन जायनाव जिसु गैया दिनै शान्ति गैया दिनै मानो जोङो नुयो यां मानसिफ्रा दिनै मानो सुइसाइड खालामदों माबा खालामदों दिनै शान्ति गैया पिस मेन्टेलि पिस गैया दिनैहाय जोंखौ बाइबेलाव होनदों कास्ट योर बार्डेन आनटु मी इसोरा बुंदों नोंनि समस्याखौ आंनो हो आंनाव दोन आङो बानसगोन होनदों खिन्थु जोंनि मानसिफ्रा दिनै जिसुखौ मिथियैखाय जायफ्रा दिनै जिसुखौ मिथिया बिसोरो समस्याखौ गावबा गाव लानायखाय दिनैहाय सोरबा सुइसाइड खालामदों सोरबा दे मिनिंलेस आंनि लाइफआ थांनानै थानानै मा लाब बेफोरबायदि अनेक दिनै जादों खारन शान्तिनि राजाया बिसोरनाव गैया खिन्थु जोङो दिनैहाय समस्या फैयो येस बे पृथिबीयाव जेरैहाय अखाफोर हाब्ला बयबो मोजां मानसिनावबो अखा गोग्लैयो गाज्रि मानसिनावबो अखा गायो गासैबो गोग्लैयो थेवब्लाबो बे संसाराव थानाय समाव जोंनावबो प्रब्लेमा फैगोन टेनसन फैगोन गासैबो फैगोन खिन्थु जेब्लानाखि जोंनि समस्याखौ जों जिसु ख्रिस्टनावहाय दोनगोन होमब्ला जोङो आरामै जोङो थानो